खुलुमबाय आंनि मुलुगनां बर' निउस चेनेलनिफ्राय गासिनिबो अननाय आरो मोजां मोननाय जासिहरनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दं। नोंथांमोनहा बे चेनेलखौ बयबो अनसायगोन सानना आं मिजिं खालामो। अन्नानै आंनि मुलुगनां बर' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेल आइकनाव थुनानै हो, जाहाथे आं भिडिअ आपल'ड खालामोब्ला सिगांग्रो नोंथांनियाव नटिफिकेसन सौहैग्रोयो। Thanks for watching my channel.